হুঁশিয়াৰ আৰু নতুন অসম আমি নিৰ্মাণ কৰিব লাগিব। प्रमद बर'नि बाउण्डारियाव जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गोहो खुंथायाव दं आरो गबिन्दनि थाग्रा खिग्रा हासुरा जायगायावनो थांनानै खाम जथा सिफुं खोनासंथावै माबोरै मोनदों खोनासंनो। आरो डियारनाब्ला सारा बुंखादोंमोन बर'फोरखौ जानाय लोंनायाव फोराननो हायो। बर'फोरनि गिदिर गिदिर फार्मासि गंबेसे दं आरो बर'फ्रा रंजा बाजा थाबाबो जोंखौ नायनो हायै हारिया मास मोनसे बन्द खालायबानो बर'फ्रा बेमारजों थैनो गोनां जागोन। बर' एलेकायाव गंबेसे मेडिकेल दं आरो हान्था मेलाया दिल्लीयाव गुवाहाटीयाव आन्दालन खालायनो थाङोबा सोरनि गारि गुराजों आन्दालन खालायनो थाङो। डियारनाब्ला सारा सानसे समाव बुंखादोंमोन दिसपुৰৰ পৰা সহায় কৰিব নালাগে, মই যাতে ওদালগুৰি টংলা পানেৰীত থিয় হৈ আপোনালোকক সহায় কৰিব পাৰো তেনে এক পৰ্যায়লৈকে আপোনালোকে বিজেপি দলক লৈ যাওক। নাটকত দূৰৰ পৰা এক্টিং কৰা বেলেগ কথা আৰু নাটকত নিজে ষ্টেজত থিয় হৈ এক্টিং কৰা বেলেগ কথা। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय गावनि खुंथायनि बाउण्डारियाव सोरबा गेदेरमाया थांनानै खाम जथा सिफुं दामनानै होनायाव बेसेबां खोनासंथावना लाजियासै प्रमद बर' सार आरो लोगोसे गबिन्द सारनि थाग्रा जाग्रा हासुग्रा खिग्रा जायगायावनो थांनानै खाम सिफुं जथा सेरजा दामनानै होनाया बेसेबां खोनासंथावना लाजियासै गबिन्द सार आरो जायफोर गोहो खुंथायाव दं लाजियासै। जोंहा बुंनो हानाय जेबो अधिकार थाया, नाथाय बे खौसेनि बाथ्रा बुंनायाव जोंहा बुंनो हानाय मोन्थाय दं साननानै लायो। नों आंहा बुंनो हानाय जेबो अधिकार थाया, अब्लाबो खौसेनि बाथ्राखौ बुंदोंबा बर' बिमानि थैजों जोनोम जानाय हिसाबै बुंनो हानाय अधिकार दं, जों बेखौ साननानै लायो। खौसेनि बाथ्राखौ बुंदोंबा जेरैबायदि बर'फोरनि जि खुंथाय बे खुंथायखौ लानानै हाजार हाजार बिर जोहोलावफ्रा मुंख्लं जाबाय। 5,000नि बारा थै आरो जिउखौ बावसोमनानै जिखिनि बर'फोरनि जाखिनि बाउण्डारि दं, जाखिनि गोहो खुंथायाव एसेबाबो साफा सानै दैदेनगिरिफ्रा जा हायो एफा एनै खुंथायाव थानानै खामानि मावदों। बे खुंथायखौ खुंनो थाखाय 5,000 जननि बारा बिर जोहोलावफ्रा गावनि बिमा बिफा बिदा फंबाय गावनि आंगो लोगोफोरखौ नागारनानै बे समायना संसारनिफ्राय गावनि बिदा फंबायनि थाखाय 5,000 जननि बारा गावनि आगोमा थैखौ बावसोमलांदों बा मुंख्लं जादों। जाय मुंख्लंफ्रा 5,000 जननि बारा गावनि आगोमा थैखौ बावसोमनानै जाय गेदेरमाफ्रा एसेयानो जा एनैयानो जा जाखिनि जोंनि बर'नि गोहो खुंथायाव जायफोर दं, जोंनि बर'नि माखासे बाउण्डारि दं, जि बाउण्डारिखौ लानानै माखासे मावनो हानाय मावनो हायै जिखिनि मावदों जोंनि बर'नि थाखाय, बेफोरखौनो लानानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा जथेस्थ' गोजोननाय दं। नाथाय जिखिनि खामानि मावदों बे खामानि मावनाया बर'फोरनि थाखाय गासैबो लुगैनायखिनिखौथ' मावनो हाया। जाखिनि एफा एनै खामानि मावदों स्टेप स्टेप, बे स्टेप स्टेपखौ बयबो मावलांनो हागोन होननानै बर' रायजो राजाफ्रा नेनानै दं, जाय बिर जोहोलावफ्रा नेनानै दं। পূজাৰ আগতে বিটিআৰৰ ইলেকশ্যন শেষ হ'ব। দুৰ্গা পূজাৰ আগতে আমি বিটিআৰত বিজেপি শক্তিশালী কৰিম আৰু দুৰ্গা পূজাৰ পিছত দিছপুৰত আকৌ এবাৰ বিজেপিৰ চৰকাৰ কৰিম। प्रमद बर' सार गबिन्द सार जायफोर गोहो खुंथायाव दं खोनासं, आंनि आसि थुनायाव आंनि गोरोन्थि जानो हागौ। जाय गेदेरमाफोरखौ आसि थुनानै आं बुंदों गोरोन्थि जायोबा आंनि निमाहा बियो। जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो गेदेरमा दैदेनगिरि रायजो राजाफोरनि खाथियाव आं निमाहा बियो। गारबोनाय समाव डियारनाब्ला सारा बुंदोंमोन बर' हारिया जा एफा एनै माखासे जौगानाय अबेबा दालाङानो जा अबेबा थाखोसे थाखोनै बिल्डिंआनो जा, बेबायदि बिल्डिंखौ जायफोर गेदेरमा दैदेनगिरिफ्रा साफा सानै लुदों, बिर जोहोलावफोरनि थैनाय गावनि बिमा बिफा गावनि आंगो लोगोफोरखौ गावनि न'खरनि गासैखौबो हारिनि थाखाय थै आरो जिउखौ बावसोमनानैसो साफा सानै दैदेनगिरिफ्रा 2 थाला 3 थाला न' लुनो हादों। जाय मुंख्लंफ्रा बर' हारिनि थाखाय मुंख्लं जादों, बे मुंख्लंफोरनि नाजासोमनायखौ लानानैसो साफा सानै दैदेनगिरिफ्रा बिल्डिं गारि गुरा साफा सानै थिखादार साफा सानै गुबुन गुबुन माखासे
साख्रिफ्राव दं आरो उननि समफ्राव डियार नाब्ला सारा सुंद' माखासे मिथिं दावथिङाव बुङाखैबाबो गावनि आंगो लोगोफोरजों ओरैनो सावरायलायनायाव बर'फोरखौ ओंखाम फोराननानै माखासे लोमजानाय साजानाय मुलि मानसिनि जिखिनि बेमार जायोबा मेडिसिन नांगौ बे मेडिसिनफोरखौ फोराननो हानाय जोंखौ नायनो हायै हारिफ्रा हायो। दिनैनि समाव डियार नाब्ला सार बुंनायखौ बुंजोबालासिनो डियार नाब्ला सार बुंनाय खोथाखौनो आंनो बुंनानै होबाय। डियार नाब्ला सारा मा बुंदोंमोन बेखौनो आंनि खुगाजों आंनि गोसोआव थानाय बाथ्राखौ आं फोरमायनि। गिबियावनो बर' हारिखौ ओंखाम फोराननो हायो, बेमार जानायफोरखौ बुथारनो हायो। बर' एलेकायाव मोनबैसे मेडिकेल दं, बर'फोरनि मोनबैसे फार्मासि दं, बर'फोरनि गिदिर माखासे रेशन दखान दं। मास मोनसे जोंखौ नायनो हायै हारिया आसाम बन्द होयोबा बर'फ्रा बेमार जानानै ओरैनो थैलाबायनो गोनां लामाखौ नुहुरखायो होननानै डियार नाब्ला सारा बुंदों। बर'फोरनि गामि राननानै होनो बर' डक्टरफोरनि न'आव बेसेबां मुलि थायो आरो जायफोर बर'फोरनि फार्मासि गिदिर फार्मासि दं सानसे राननानै होयोबानो बर'फोरनि गिदिर फार्मासि गोनां दखानिफ्रा सानसे राननानै होयोबानो जोबस्राङो। अब्ला बर'फोरनाव रेशननिबो आंखाल, जानाय लोंनायनिबो आंखाल, लोमजाबा साजाबा मेडिसिननिबो आंखाल, थाखा फैसानिबो आंखाल जेबोआनो गैया। अब्ला बर'फ्रा साफा सानै माहाजोन जाबाबो मेगन सायो। गय बागान ग्रोम बर'फ्रा मेगन सायो। गय गायनानै मोजां मोनो, फाथै गायनानै मोजां मोनो, नारें गायनानै मोजां मोनो आरो जायफ्रा साफात बागान दंफां बागान गायनानै मोजां मोनो दा बेफोरखौनो जाय गेदेरमाफ्रा मेगन सानानै सोरजोंबा लोगो नांनानै अबेबा गय बागान, अबेबा साफात बागान, अबेबा लबार बागान, अबेबा दंफां बागान बेबायदिखौनो फोजोबनानै होनो लुगैयो। नाथाय बिटिसि बिटिआरनि बायह्रायाव गिदिर फुख्रि दं, गिदिर ना फिनानै माखासे हारिफ्रा जायो। बै गिदिर फुख्रिफोरखौ सरकारनो ना फिनानै बेसेबां सरकारनो टेक्स होयो। जाय जोंखौ नायनो हायै हारिफ्रा गिदिर फुख्रिफ्राव ना फिनानै माखासे सोलिनो हानाय गिदिर माखासे बिलो दं। बै गिदिर बिलोफ्राव सोरनि हारिफ्रा ना फिनानै जायो आरो बै बिलो गिदिर नाखौ सोर फाननानै जायो। बर' एलेकायाव अबेबा साफात बागान, गय बागान, सोरबाया फाथै बागान खालायनानै, सोरबाया एफा एनै माखासे बागान खालायनानै न'खर सोलिनानै दं। बेबायदिखौनो मेगन सानानै होस्रांनो ओंखारनाय, मालाबा सोरबाया अबेबा लांदां हायाव बेसर फोयो, बे बेसरखौबो एवखुनानै होयो आरो बर'फ्रा सबाय सिबिं बेबायदि फोनानै मोजां मोनो, बेफोरखौबो जाय मेगन गोसाफ्रा एवस्रांनानै होयो। नाथाय बै बिटिसि बिटिआरनि गुबुन जायगायाव, बिटिसि बिटिआरनि बायह्रायाव गिदिर दै दं, माने बिलो। बेहाय मा जायो, ना हगारनो हायो। दैबाना जायोबा बाहेरानि नाफ्रा हाबफैयो, दै रानोबा बे नाफोरखौनो सारनानै फानो आरो बे गिदिर माखासे फुख्रिफ्राव ना हगारनानै जायो। बे ना हगारनाय गिदिर बिलोफोरखौ सरकारनो बेसेबां टेक्स होयो। दा प्रमद बर'आ बेफोरखौबो नाहरनांगौ, गबिन्दआ बेफोरखौबो नाहरनांगौ। बिटिसि बिटिआरनि बाहेरायाव गिदिर माखासे बिलो दं, गिदिर फुख्रि दं, बेफोरखौ सोर मावनानै जायो आरो गुवार सरकारनि हा दं, सोर खेथि मावनानै जायो। आरो जोंनि खोनानो मोननाय मथे जायफोर सरकारि हाफोराव जाय आल्फानि सरकारजों सावरायनानै सान्ति सक्ति आल्फाया परेश बरुवानि गुद नङा, अरबिन्द राजख'वानि जाय गुदफ्रा
माखासे राजबरानि गुटफ्रा जायफोर अरबिन्द राजखुवानि जायफोर पार्टिफ्रा गिदिर गिदिर आसामनि हाफ्राव खेथि आबाद मावनानै गिदिर माखासे खेथि आबाद मावनानै दं। नाथाय जोंनि एक्स एनडिबिफ्रा सोरबा एक्स आबसुफ्रा एक्स बिएलटिफ्रा भलन्टियार एक्सफ्रा आरो जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव बाहागो लानाय जाय फरायसाफ्रा बेसेबां बिटिसि बिटिआरनि सरकारि हाफ्राव खेथि आबाद बागान मावदों। दा बेफोरखौनो प्रमद बर'आ बुजिनांगौ। दिनैनि समाव आं बारा गोलाव बुंनो सानाखै। दुलाराय बर' फरायसा आफादा 5 बोसोराव जेबो खामानि मावनो हाजोबाखै प्रमद बर'आ होननानै आरो 5 बोसोर प्रमद बर'खौ आरो नायबावनो गोसो जादों। दा बे 5 बोसोर नायबावनो गोसोखौ दुलाराय बर' फरायसा आफादा 5 बोसोराव मावफुंनो हायै खामानिखौ आरो 5 बोसोर मावबावनो प्रमद बर'खौ सुबिदा होनो बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बेबायदि माखासे सावरायलायनायजों एफा एनै खोनादों। दा रायजो राजाफोरनि सायाव थाबाय जोंनि बिटिसि बिटिआरनि रायजो राजाफ्रा मा सानदों रायजो राजाफोरनि सायाव सोनारबाय। नाथाय जोंनि लुगैनाय जोंनि माखासे आसा जेरैबायदि बिटिसि एकर्डआव जाय एकर्डखौ एक्स बिएलटिफ्रा एकर्ड खालायबाय हाग्रामा महिलारि सारा गावसिनि सोरबा गुलि नांजानाय सोरबाया सुथुरनि आखायाव गावथार जानाय जायफ्रा आर्मि पुलिसजों बिएलटिनि नामाव बुख्रुब सुख्रुब खालायजानाय एसेबाबो हेफाजाब मदद होनो हाबाय आरो एसेबाबो खामानि मावनो हाबाय। बिनि थाखायनो एसेबाबो एक्स एनडिबिफोरखौबो सुबिदा हो। एक्स एनडिबिफोरनि जाय आन्दलनाव सोरबाया आथिं जनांबाय सोरबाया आखाइ जनांबाय सोरबाया मेगन गैजाला सोरबाया न'खरसेयावनो साब्रै साबा गावथार जाबाय सोरबाया न'खरैनो गावथार जाबाय सोरबाया एक्स एनडिबिफोरनि मुङाव बुख्रुब सुख्रुब खालायजानानै रायजो राजाफ्रा लोरजिया जानानै थाबाय। दा बै सुबुंफोरखौनो माखासे खामानि मावनो थाखाय एक्स एनडिबिफोरनि दैदेनगिरिफोरखौबो 5 बोसोर सुबिदा होयोबा प्रमद बर'आ जेरै सुबिदा मोनबाय गोनां जायोबा एक्स एनडिबिफोरनो 5 बोसोरखौ मावनो सुबिदा होनानै आरो नेक्स्ट प्रमद बर'आ आरो इउजि ब्रह्मआ आरो जायफोर प्रमद बर'खौ मोजां मोनग्रा 5 बोसोरनि उनाव सुबिदा लाफिननो हागोन बेखौसो आं खावलायो। दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायावबो आर्मि पुलिसफोरजों गुलि नांजानाय बुख्रुब जानाय भलन्टियार आबसुनि सोमावसारनायावबो सोरबा आखाइ गज' आथिं गज' सोरबा मेगन गैयै सोरबाया न'खरैनो गावथार जानाय सोरबाया लोरजिया जानानै दङ। बर'नि आन्दलनाव बाहागो लानाय गासैबो एखे होननानै जों बुंनो हायो। अब्लाबो एक्स एनडिबिफ्रा जोबोद माखासे रायजो राजाफोरनि आसा थानाय आरो एक्स एनडिबिफोरनि केसनि जेंना सोरबा आथिं आखाइ गैया सोरबा मेगन गैया सोरबा न'खरैनो गावथार जानाय आरो रायजो राजाफोरनि बुख्रुब जानाय सुख्रुब जानाय बेबायदिखौ माखासे खामानि मावनो थाखाय 5 बोसोर सुबिदा होयोबा प्रमद बर' जाखिनि खुंनो थाखाय बाउन्डारि मोन्दों खुंथायाव थानो मोन्दों बे खुंथायखौ खुंनो मोनसेयाव दिनै सोरबाया थांनानै खाम जथा सिफुं दामनानै हैनायाव बे लाजिथावना प्रमद बर' सार। बिनि थाखायनो नों बुंनो हाला गबिन्दआ बुंनो हाला फेरेंगाया बुंनो हाला जायफोर गोहो खुंथायाव दं बुंनो हाला नोंसोरो बुंनोनो हाखालाबा बिनि थाखायनो एक्स एनडिबिफोरखौ एपिबि हान्जाखौ 5 बोसोर सुबिदा होयोबा जोबोद मोजां जागोन। 5 बोसोर सुबिदा होयोबा मोजां जागोन। नोंसोर बुंनोनो हाखालाबा दिल्ली सरकारखौ बुंनो हाला गुवाहाटी सरकारखौ बुंनो हाला जाय गेदेमाफोरखौ बुंनो हाला नोंसिनि खुंथायाव नोंसिनि बाउन्डारियाव आरो नोंसोरनो दं बेबायदि थासान्दियाव सोरबाया थांनानै खाम जथा सिफुं दामोबा बे खाम जथा सिफुं दामनाया बर'नि खोनासंथावना बे नङा। जाय गेदेमाफ्रा बिटिसि बिटिआरआव थांनानै खाम जथा सिफुं दामदों दामगिरिफोरनि दामनाया बर'फोरनि खोनासंथावना नङा प्रमद बर' सार। बिनि थाखायनो नोंसोरो मावनो हाखाला नोंसोर बुंनो हाखाला एक्स एनडिबिफोरखौ 5 बोसोर सुबिदा हो आरो 5 बोसोरनि उनाव नोंसोर सुबिदा लाफिन। অত্যন্ত আনন্দিত যে আমাৰ খালিং দুৱাৰৰ মিটিঙত
আজি যিমান মানুহ আহিছে তেওঁলোকৰ পৰিয়াল কেইটাই ভোট দি দিলে আমি ইলেকশ্যনত জিকি যাম জানে নে নাই যিমান মানুহ মিটিঙত আছে এইখন কোনো হিতাধিকাৰীৰো মিটিং নহয় এইখন দলৰ মিটিং বুথৰ মিটিং কাৰ্যকৰ্তাৰ মিটিং এইখন মিটিঙত যিমান মানুহ আহিছে তেওঁলোকৰ পৰিয়ালখিনিও যদি আমাক ভোট দিয়ে আমি 1200 নহয় 12,000 ভোটত আমি খলিং দুৱাৰৰ পৰা জিকি যাম তাত মোৰ কোনো সন্দেহ নাই আপোনালোকে মাত্ৰ নিজক আত্মবিশ্বাসী কৰি ৰাখিব আৰু মনত সংকল্প ৰাখিব যে এইবাৰ আমি বিজেপিক জিকাম যেনেকৈ অসম আগবাঢ়িছে বিটিআৰো আগবাঢ়িব লাগিব আমি এখন নতুন বিটিআৰ আৰু নতুন অসম আমি নিৰ্মাণ কৰিব লাগিব শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ আজি আমি বিটিআৰক যিমান পাৰো আমি সহায় কৰাৰ বাবে চেষ্টা কৰো কিন্তু দূৰৰ পৰা সহায় কৰা আৰু নিজে সহায় কৰা তাৰ মাজত পাৰ্থক্য আছে মোৰ মনত এটা ইচ্ছা মই যাতে দিছপুৰৰ পৰা সহায় কৰিব নালাগে মই যাতে ওদালগুৰি টংলা পানেৰীত থিয় হৈ আপোনালোকক সহায় কৰিব পাৰো তেনে এক পৰ্যায়লৈকে আপোনালোকে বিজেপি দলক লৈ যাওক নাটকত দূৰৰ পৰা এক্টিং কৰা বেলেগ কথা আৰু নাটকত নিজে ষ্টেজত থিয় হৈ এক্টিং কৰা বেলেগ কথা আজি আমি কি কৰিছো বিজেপি আমি বিটিআৰক সব সহায় কৰো দিল্লীৰ পৰা কৰো দিছপুৰৰ পৰা কৰো কিমান আপোনালোকে পায় কিমান আপোনালোকে নাপায় আমি নাজানো কিন্তু এবাৰ যদি আমি ভোজত নিজে বিলনীয়া হ'ব পাৰো তেতিয়াহ'লে আমাৰটো সব কাম নিজে নিজে হ'ব যাক যিমান দিব লাগে আমি সিমানেই দিব পাৰিম সেইকাৰণে এইবাৰ আমাক আপোনালোকে দূৰৰ পৰা সহায় কৰা হিচাপত নাৰাখিব এইবাৰ যাতে আপোনালোকৰ অঞ্চলত থিয় হৈ আমি আপোনালোকৰ কাৰণে কাম কৰিব পাৰো হ'বনে নাই জিকিবনে নাই বিজেপি পাক্কা জিকিব পুৰা এইবাৰ একেবাৰে সকলোৱে লগ লাগি ইলেকশ্যনত কোন উঠিব কোন জিকিব কোন হাৰিব তাক আমি চিন্তা নকৰো আমি মাত্ৰ এটাই চিন্তা কৰিম যতে পদুম ফুল থাকিব তাতে থাপাক কৰি ভোটটো আমি দি দিম হ'ব হ'ব আমাৰ লক্ষ্য পদুম মই এতিয়া আপোনালোকক দুটা কথা কম আৰু কেইটামান দিন পিছতে বিটিআৰত ইলেকশ্যন আৰম্ভ হ'ব আগষ্ট মাহৰ তৃতীয় সপ্তাহত ইলেকশ্যন ঘোষণা হ'ব দুৰ্গা পূজাৰ আগতে বিটিআৰৰ ইলেকশ্যন শেষ হ'ব দুৰ্গা পূজাৰ আগতে আমি বিটিআৰক বিজেপিক শক্তিশালী কৰিম আৰু দুৰ্গা পূজাৰ পিছত দিছপুৰত আকৌ এবাৰ বিজেপিৰ চৰকাৰ কৰিম হ'বনে নাই কাৰণ আপোনালোকৰ দায়িত্ব দুটা বিটিআৰতো ভোট দিব লাগিব আকৌ দিছপুৰতো বিজেপিৰ চৰকাৰ বনাবৰ কাৰণে ভোট দিব লাগিব আমাৰ নাই হাগ্ৰামাৰ কোনোদিন বেয়া দিন আহাই নাছিলে 17 বছৰ শাসন কৰিলে ক'ত বেয়া দিন আহিছে বেয়াটো আমাৰে আহি আছিল তেওঁ তেতিয়া আমাক কোনো সহানুভূতিৰে চোৱা নাই আমাৰ প্ৰতি ভাল দৃষ্টিৰেও চোৱা নাই তেওঁ আমাক সহায় কৰিবলৈ চেষ্টা কৰা নাই কাৰণ যেটো বিটিআৰ চুক্তি হৈছিলে তাতে হাগ্ৰামাৰ সহায় বিচাৰিছিল হাগ্ৰামাই নকৰিলে হাগ্ৰামাৰ বেয়া দিন আহা নাই কোনোদিন 17 বছৰ শাসন কৰি এটা এৰিয়াটো এই দলটো কেনেকৈ ক'ত মানে বেয়া দিন আহিছে ভাল দিনে আহিছে বেয়া দিন আমাৰে আছিল আমি যুঁজি আছিলোঁ তো আজিও আমাৰ ভাল দিন বুলি নকওঁ আমি ষ্ট্ৰাগল কৰি আছোঁ মিত্ৰতা হ'বনে নহয় হা মিত্ৰতা হ'বনে নহয় কাৰণ মিত্ৰতা কাৰণ এইটোতো মই কৈছোৱে নহয় এতিয়ালৈকে দুটা দলৰ মাজত আলোচনা এতিয়ালৈকে অহা নাই এটা আপচুৱে এটা আপিল দিছে আপিলটো হাগ্ৰামাই কেনেকৈ ৱাৰি জনায় আৰু আমাৰ কাৰণে সকলো দিশত আলোচনা কৰিবৰ কাৰণে খোলা আজি মুখ্যমন্ত্ৰীয়ে বিটিআৰ নিশ্চয় আৰম্ভ কৰিব নেকি বিজেপি আপোনালোকৰ নাই মুখ্যমন্ত্ৰী এজনে অসমৰ চুকেকোণে যাব পাৰে আৰু বিজেপি এটা ৰাষ্ট্ৰীয় দল তেওঁৰ নীতি নিৰ্ধাৰক আছে এনালাইচিছ ৰিচাৰ্চ উইং আছে তেওঁলোকে কি ভাবিছে তেওঁলোকৰ কথা আমিতো ক'বলৈ নাযাওঁ কাৰণ বিজেপিৰ লগত 2020তো আমাৰ মিত্ৰতা নাছিল এইবাৰো নহ'ব কিন্তু এইফালে ষ্টেটত মিত্ৰতা আছে সেইটোতো চলি যাব দিল্লীত মিত্ৰতা আছে চলি যাব এইটো এটা ইউনিক এক্সপেৰিমেণ্ট অফ দি পলিটিক্স তথাপিও আমাৰতো কি হয় যে এইকাৰণে মই কৈ আছোঁ যে না বিজেপিৰ লগত যুঁজিব লগা আছে না BPFৰ লগত যুঁজিব লগা আছে BPFটো ফেক্টৰী আজিৰ দিনত যদি তেওঁ মন বা চিন্তাবিলাক যদি সলনি নকৰে বা
খালি যদি একেলগে বুজাবুজিৰ মাজত ইলেকশ্যন খেলিব লাগে সেইটো যদি ওলাই আহে বেলেগ নাই কিন্তু যদি তেওঁ অকলে খেলে আমাৰ কাৰণে ফেক্টৰ নহয় বেলেগ আৰু কংগ্ৰেছটো একেবাৰে ফেক্টৰ নহয় তো আমি নিজৰ লগতে যুঁজি আছোঁ আমাৰতো চিম্পল মেজৰিটি পাম এইটো এবছল্যুট মেজৰিটিত কেনেকৈ লৈ যাব লাগে মুঠেই নহয় শংকিত হোৱাৰ কোনো নাই আৰু বিজেপিও আমাক লৈ শংকিত নহয় কাৰণ মইতো এটা কথাই বিশ্বাস কৰি আছোঁ মুখ্যমন্ত্ৰী বা বিজেপিৰ সভাপতি দিলীপ শইকীয়া দুয়োজনো এটা কথা কৈ আছে যে বিজেপিয়ে BTC দখল নকৰে